दिनैहाय बडलेण्ड टाइम्सनि थाखाय आं साबायखर बावगोन गिबियावनो फैनायनि थाखाय। दा जोंना आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ फैनानै नैबे बोसोराव 5 बोसोराव आगान होबाय। दा नैबे 5 बोसोराव स्पेसियेलि प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनायनि सिगां आं सबसे सिगाङावनो जोंनि बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद सारखौ आं मान बावगोन आरो बेजों लोगोसे कालचारेल इएम दावबायसा बर'खौ मान बावगोन। बेजों लोगोसे एसिएस सेक्रेटारि अफ बिटिसि डिपार्टमेन्ट अफ सिनेमा एन्ड थिएटार पामि ब्रह्मखौ आं मान बावगोन। मानो होनोबा बिथांमोननि नाजानायावनो दिनै नैबे प्रग्रामखौ खुंनो थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय फाइनान्सियेलि हेल्प मोनदों। दा नैबे प्रग्रामावहाय जोङो खुङै खुंनानै बे बोसोराव 5 बोसोर बाहाय जोंना मोनब्रै केटागरि थायो, किड्स, टिन, मिसेस एन्ड मिस्टार मिस। दा बे मोनब्रै केटागरिखौ लानानै जोङो मोनथाम सिक्वेन्स खालामनाय जायो, ट्रेडिशनेल राउन्ड, इन्ट्रडाक्सन राउन्ड आरो टप 5 राउन्ड। बेनि गेजेरावहाय जाय साथाम देरहायो बिसोरखौ जों डाइरेक्ट नर्थ इस्ट लेभेलसिम फाथायहरो बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय। आरो जाय मिस्टार एन्ड मिस बडलेण्ड उइनार जायो बेखौ जोङो माखासे प्राइभेट इनस्टिटिउसन फ्लाइं रुट, जिम्स, एयार हस्टिस, केबिन क्रिउ बेयाव जोङो डाइरेक्ट एन्ट्रि बिसोरखौ 1 इयारनि थाखाय फ्रि अफ कचिं होनाय जायो। बे बेसेबांसो जितु बादायारिफोरा बाहागो लादों जागायनायनिफ्राय दिनैसिम? अडिशनखौ जोङो फार्स्टआव 5 जुन जों उदालगुरि कलेजाव स्टार्ट खालामदोंमोन। बाहाय जोङो गिबि अडिशनाव 40+ केन्डिडेटखौ जों मोननो हादों। गासै जोंनि अडिशना 20 जुना जोंनि लास्ट अडिशनमोन। बेनि गेजेराव जों गासै 500+ केन्डिडेटआ जोंनि श'आवहाय अडिशन होदोंमोन। दा बेनि गेजेराव जों लिमिटेड सिट दोननायलाय मिसआव 16, मिस्टाराव 16, गासिबो 16 मोनफ्रोमबो केटागरिखौ लानानै जोङो गासै 95 केन्डिडेटखौ जों सेलेक्ट खालामनानै दिनै बे ग्रेन्ड फाइनालाव लाबोनाय जादों आरो। बेनि उनाव माबायदि बिथांमोननि प्लेटफर्मा बा बिथांमोनखौ माबायदि सुबिदा होनाय जागोन? जोङो बिथांमोनखौ बुंनो थाङोबा नैबे श'नि गेजेरजों जोङो माखासे केश प्राइजफोर होयो आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय मिस नर्थ इस्ट आरो मिस्टार नर्थ इस्टआव फाथायहरो आरो फैबाय थानाय समाव जों नेसनेलावबो हरनायनि प्लेनिं लागासिनो दङ। आरो जोङो बै एयार हस्टिस माखासे प्राइभेट कर्स जों बिसोरजों कलाबरेसन खालामनानै जों बिसोरखौ 1 इयारनि थाखाय फ्रि अफ कचिं होनाय जायो आरो। बियो सानबेसेनिमोन आरो बियो अनलि बर' फेमिलिनि थाखाय ना गुबुन हारिनिया बेहाय? बियो फैयै फैनानै दिनै 5 सानाव आगान होफैबाय, 5 डेज आरो दिनैहाय ग्रेन्ड फाइनालि। गासिबो आउट स्टेसन जायफोर क'क्राझारनि गोजान डिस्ट्रिक्टनि जेरै चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि, रङिया, धेमाजि बेफोरनिफ्रायबो दङ, कार्बि आलंनिफ्रायबो दङ। दा जोङो 1 तारिख जुलाइआव बिथांमोनखौ गासिखौबो क'क्राझाराव लाबोजोबदों आरो 2 तारिखनिफ्राय जोङो रिहार्सेलखौ ग्रुमिं ट्रेनिंखौ स्टार्ट खालामदों आरो। दा फैयै फैनानै दिनैहाय 5थि सानाव ग्रेन्ड फाइनालि जाफैबाय आरो। टटेलि फ्रि बियो? जों कमप्लिटलि अडिशनावबो थाइसेबो फैसा लानाय जायाखै आरो जों बिथांमोननो जानायखौ फ्रियावनो होनाय जादों आरो रेजिस्ट्रेसन फिसखौबो जों थाइसेबो लानाय जायाखै आरो गासिबो फ्रियावनो खालामजोबदों जों।